गयारि फोलेरा माब्रै फैया बिनिफ्राय बबे खालांखो इसा मोसाहारि लिरदों सारनेम बा टाइटेलखौ लानानै गोबां प्रग्राम खुंनायखौ जों नुनो मोनो। बेबायदिनो दिनैबो गयारिफोरा गयारि सम्मेलन गयारि जायफ्रा गयारि टाइटेल बेनि सम्मेलन खुंदों मोनसे जायगायाव। बेवहाय आंखौ हांख्रायहरदों, आं थांगोन, नोंथांमोना दिन्थिगोन माबायदि बिथांमोननि प्रग्रामा। दाख्लैबावै मोनसे जादोंमोन बे वारि आरो गोबांथार बिदिनो मोसाहारियाबो मोसाहारि खालामो। क'क्राझार जिल्लानि सिङावनो दाबसे जायगायाव नैबे प्रग्रामखौहाय खुंनो आखायाव लादों। दा बे फारसे आं आवगायलांगासिनो थांगासिनो ओरैबो दुब्लि रिउ नायनानै खायफा एसे सिनायबो जानो हागौ लकेल जायगानिफोरा। आदसा बरायबाय ओरैहाय हाबबोबाय रायजोफोर बे जायगायावहाय खुंदों। बे जाहैबाय बावबाय थायो आं नामखौनो, माबामोननि गामि आदा अमितमोननि लानदुबियाव मोनफैबाय आं। लानदुबि बावनानै थाबाय थायो। प्रग्रामफोरा गिदिर बेबायदि पेन्डेल माबा माबि खालामनानै जोंहा एमजे एनिथिं बकिलनिफ्राय बिथाङा फैदों जोंनाव बिदिनो सोंलु लानो गयारि बाहागि सम्मेलननि। दा आङो बिथांखौ गांसे आर'नाइजों आङो बरायनाय जाहैबाय। गयारि सम्मेलनखौ माब्लानिफ्राय खुंफिननाय जादोंमोन आरो बिनि मेन उद्देश्यआ मा, आरो गयारिया बोरै जाबोनाय, एसे बिनि बागै बुंनो हागोन नामा सारा? गयारि फोलेरनि सोमोन्दै आङो जा मिथिगौ आं एसेल' बुंनो हागोन। मानो होनोबा माखासे जोंहा बिराद ड्रबेक्स थालांबाय। जों बे गयारि आफादखौ माब्ला जागायजेना बेखौ जों सঠিक बुंनो हानाया आंनि थाखाय बे गोब्राब जानानै थाबाय। मानो होनबा जों मोनसे माबायाव फट'आव नुबाय जे 82 मायथाइयाव मोनसे खुंनाय दङ बेहाय। दा बेखौ जोङो नायनानै दिनैसिम बोसोराव जोङो माने 10 बार खुंबाय होननानै हमनानै लाफैदों। बिनि अनगायैबो मा जाबावबाय, जोङो 2010 सनाव जोङो बेबादि महिराम गयारि फोलेरनि बाहागि सम्मेलनखौ जोङो कार्बि आंलंआव खुंदोंमोन। दा बे 2010 सन मायथाइनिफ्राय गेजेराव 15 बोसोर गेप माने थैहाबनानै थानाय बादि थादों। जेबो मावनो हायाखै एबा मावनायबो जायाखै। दा जोंनि जोलै उन्दैफ्रा एसे गोसोखांनानै ओरैबादि महिरा बन होननाया ओरैबादि बाहागो खालामलांदोंमोन, बे थैहाबनानै थाबाय। जों बेखौ आरो गोदानै रिभिउ खालामफिनदिनि होननानै खालामफिननाय जादों। दा गयारि फोलेरा माब्रै फैया बेखौ जों ओरैनो बायदि बायल' एसे हमनानै लाबोयो। गोदो माने गय गायनानै जाग्रामोनो रायजो जानायाव। दा बे गय गायग्रानिफ्रायनो गयारि होननानै फैदों। मालायफ्राबो बिदिनो खोनानो मोन्दों जे जायफ्रा मोसाजों खमलायग्रा इसा मोसाहारि लिरदों। बेबायदि जायनाखि बिदिनो माबा मोनसे प्रभाब थाबोदों, बेखौबो जों आं बेसेबां बुंनो हाजोबला। जाखिनि जोंनि गयारि बाहागि माबा जानाया बिनि बानिफ्राय जों लानाय जाबोदों आरो गुसुङै बेनोसै बुंथ'बाय आं। ओमफ्राय बे गयारि सम्मेलनखौ खुंनायनि मेन उद्देश्यआ मा सार? बेनो जोंनि गयारि फोलेरखौ खुंनाया जोंहा जोंनि गयारि फोलेरखौ जोङो माने बाहागि हिसाबै जोङो गावजों गाव एसे सिनायथिफिननो नाजानाय आरो बिनिफ्राय बबे खालांखो जों बेखौ नागिरफिननो नाजागासिनो दङ। दा दिनैसिम जोङो खमै मोनबा जिल्लासिम जों मोनहैबाय। जोंहा क'क्राझार जिल्ला, ओमफ्राय जों कार्बि आंलं, ओमफ्राय गवालपारा आरो चिरां आरो गलाघाटनिफ्राय जों दासिमबो फैयाखै रिप्रेजेन्टेटिभा। बै आगोल बुंनानै जिल्लानिफ्राय जों बाहाय एटेन्ड जाफैदों। दा जों ओंखायनो आरो जों फेहेर जागासिनोसो दङ। जों बाहागिखौ नागिरै जोङो बांहोगासिनो दं। दा सम्भब जोङो दा मोनब्रै जिल्लाजों नाजायै 300 न'खरसोनि बांबाय होनदों।
दा आरो उद्देश्यआ जोंना मेइना जोङो सिनायथि लाखिलायनाय परिचय होलायनाय ओमफ्राय हायोबा बे फोलेरखौ जों बोरै जौगाहोनो हालाङो बिनि थाखाय जों बेबस्था लानो थांखि लानाय दंखायो दा उद्देश्यआ जोंना बे मोननैयानो फिसा जानानै दं आरो